बिदुंनि थाखाय माबानि थाखाय थैनोबो हानाय नाथाय अलरेडि 9 लाख बिथांमोना बानायदों आरो बेवहाय मोजां बिफांफोर दङ दा बेखौ आसाम सरकारनि जि मोनसे बृक्षरोपण आन्दलन जादों बेवहाय माखासे थांगोन आरो जोंनि ओनसोलावबो बे बिफांफोरखौ गायगोन फैगौ 5 जुनाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे फैगासिनो दङ बेखालि मेसिभ प्लेन्टेसन जागोन गुबुन जायगायाव दा बेनिखायनो आङो आगोलाव जोंनि फरेस्ट अफिसारफोरखौ बुंनाय बायदियैनो दिनै बिथांमोना बानायनाय नार्सारिखौ नायनो फैदों आरो नुनानै जोबोद मोजां मोनदों जे बेवहाय प्राय more than 5 हेक्टर हायाव बिथांमोना नार्सारिनि प्लान खालामदों आरो दासिम जिखिनि नार्सारि बिथांमोना बानायबाय जोबोद क्वालिटि जादों आरो बेबायदि नार्सारिखौ जोंनो नांगौ मानोना जोंनि मानसिफ्राबो बाहेराव बिफां फुलि नागिरना थांनो गोनां जायो दा बोसोरनैसोनि उनाव आं सानदों जे बे गासैबो 8-10टा नार्सारिखौ मेनटेन खालामनो हायोबा जोङो जोंनि ओनसोलनि बिफां जिखिनि फुलि नांगौ बेखौ जों होनायजों लोगोसे जों बाहेरावबो बिफां फुलि साप्लाय हरनो हागोन दा बियो जोबोद मोजां मोनसे एचिभमेन्ट आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानदों जे जायफोर इन्डिभिजुवेल सोरबाया नार्सारि बानायनो सानदों बिफां फुलिनि थाखाय बा मैगं फुलिनि थाखाय जायखिनि जाया मानो बिथांमोनखौबो जोंनि सरकारा हेल्प खालामगोन जुदि सोरबा आवगायबोयोबा नार्सारि खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ हेल्प खालामगोन आरो बड'लेण्ड ग्रिन मिशन जोङो थांनाय बोसोराव जागायदोंमोन बेवहाय 2% टटेल बाजेटनि जों लादों मानोना बिदुं बा ग्लबेल वार्मिंआ जि आबहावाया जेरैबायदि सोलायलांदों बेखौ मेनटेन खालामनो थाखाय जोङो मेसिभ बिफां गायनाय प्लास्टिक बाहायनायखौ जोंनि जायगायाव माने लासैनो गैया खालामनाय आरो लोगोसे हा सिंनिफ्राय दै बरननाय जिखिनिखि बरनबाय थायोबा दैनि लेयारा गाहायाव थाङो दा बे देग्लाय बोसोराव गोबां जायगायाव दैनि जेंना जानाय नुदों ओंखायनो फैगौ 10 बोसोराव जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय जिखिनि हा सिंनिफ्राय दै बरननाय ग्राउन्ड वाटार बाहायनाय बेखौ फोजोबनानै सर्सनिफ्राय जि दै दङ बेखौ लोंनायनिफ्राय आबाद मावनायनिफ्राय जेरावबो बाहायनाय बिनि थाखाय मोनसे प्लेनिं खालामनाय जादों दा बे बड'लेण्ड ग्रिन मिशननि गेजेरजों 10 इयार्सआव जोङो बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं सानदों आरो बेनि थाखाय नेशनेल एक्सपार्ट माखासे ग्लबेल एक्सपार्ट बिथांमोनजों जोंनि कनसालटेसन सोलिगासिनो दङ दा बेवहाय मोजां मोनसे पलिसि जों बानायनो हागोन होननानै सानदों जिखिना एनक्रस खालामनाय एबा फरेस्टआव थाफैनाय बिदा फंबायफोर आं बयखौबो बेखौनो खावलायनो सानो जे फरेस्ट डुवेलार्स एक्ट जि दङ 2006आव जानाय बिनि बादियै गुबुन हारिफ्रा जायफ्रानोखि मोनथाम जेनेरेसन 75 इयार्स जाबाय बिथांमोना हानि मोन्थायखौ मोनो आरो जायफोर एसटिसफोर एबा फरेस्ट डुवेलार्सफोर एसटिसफ्रा बेवहाय 2005 मायथाइनि सिगाङाव जायफोर दङ बिसोरो मोनो आं खावलायनो सानो जे जायफ्रानोखि हा हु दङ खाथियावनो गामियाव बा गुबुन जायगायाव हा हु दङ बिनि उनावबो हाग्रा दानफैदों बिथांमोना अननानै गावनि न'आव थांफिननाया मोजां मायबा रांखान्थिनि जेंना दङ माबा दङ जोंजों सावरायोबा जों मदद खालामगोन आरो